दिनै सुरबथार समस्तिनि उरियामघाटआव एजिपि बिजेपि दलनि बिजाथि बिजेपिनि बिश्वजित फुकननि जानानै मोनसे बिसायख'थिनि मेल जायो। बे मेलाव गोबां बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बिथांखौ मदद होनो थाखाय बे मिटिङाव बाहागो लाफैदों आरो बे मिटिङाव बिटिसिनि आथिखालनि चिफ मानगोनां प्रमद गुरु बिथाङा लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोना नुजाफैनो गोनांमोन। नाथाय बिथांमोना दिनै गगामुखखौ केम्पिं खालामनाय लोगोसे गुवाहाटीयाव मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नमिनेसननि दिन थानायलाय एसे समा आंखाल जादोंमोन। अब्लाबो बिथांमोना फैनानै गलाघाट समस्तिनि जयफुख्रि गेलेग्रा फोथाराव बे बिसायख'थिनि मेल खालामलांबाय। जोंनि बे सुरबथार समस्तिनि उरियामघाटआवबो फैनो गोनां दंमोनब्लाबो जितु समनि आंखाल 4 बाजि बारलांबाय। 4 बाजिनि उनाव जे हेलिकप्टारा बिरनायाव असुबिदा जायो, बेनि पारमिसन थाया, बेनिखायनो बिथाङा नुजाफैनो हायाखै। जों रायजो राजाखौ बेनि सोमोन्दै बुंदों आरो बिथाङा खम समनि गेजेराव खम दिननि गेजेराव बे बिसायख'थिनि सिगां मोनसेबो हाबाफारि लानानै सुरबथार समस्तियाव बाहागो लानो थाखाय बिथाङा जोंनिसिम मिथिहोदों। आरो जोङो रायजो राजाया जोङो दिनै सुरबथार समस्तियाव 27,000नि बारा बर' भटार्स दङ। बे 27,000 बर' भटार्सआ बिश्वजित फुकन बिथांनो बिजेपि दलनो भट होनो थाखाय बयबो साखाफारा जादों। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय आइजो अनसाय आफाद, खौसेथि बर' सुबुं आफादखौ लानानै बर'नि जेसेबां हारिमुआरि आफादफोर दङ बयबो जोङो खौसे जानानै बिथांनो भट होनो थाखाय सिगांदों। जों नुनो मोन्दों जे सुरबथार समस्तियाव थांनाय दिन माखासेयाव जितु आखिलेश तिर्कीनि फेमिलिया बिथांमोननि परियाला रजनिना तिर्की आखिलेश तिर्की बिफा फिसाजोआ दिनै गोबां बोसोर सालायलांबाय, नाथाय सुरबथार समस्तिनि जौगानायनि खामानिनि थाखाय बिथांमोना जेबो मावाखिसै। बिथांमोना खुनु रायजो राजाजों सोमोन्दो लाखिया। बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिश्वजित फुकन बिथांखौ मोननानै सासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ गोनां सासे खामानि मावनो हानाय गोहोगोरा सुबुंखौ मोननानै बयबो रंजाखांदों। आरो बेनिखायनो जाथि धोरोम बरन बासियाबालानो बयबो बिथांनि जों ओंखारबोनानै बिथांखौ भट होनो थाखाय रायजो राजाफ्रा जानजि खाफ्रादों। जों मिजिंथियो 27 मार्चआव जे भट जागोन, बे भट होनाय दिना बयबो हारि माहारिनि मानसिफ्रा बिश्वजित फुकननो भट होगोन। आरो बिश्वजित फुकन बिथाङा जे बे देग्लायनि बिसायख'थियाव देरहागोन, बेयो फाइनाल जाखाबाय। आरो बिथांनि दारैनो जोङो बिथांखौ लानानै सुरबथार समस्तिनि जौगानायखौ सिमां नुदों। आरो बे सुरबथार समस्तियाव बिथाङा देरहानायनि उनाव मा हाबा मावगोन, मा मावनायनि बिथांनि सिमां, बिथाङा मा थांखि लादों, इतिमध्य बिथाङा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों मिडियाफोरनि गेजेराव बिथाङा फोरमायखाबाय। जों मिजिंथियो, जों बिथांखौ फोथायनाय दं। बर' हारिजों बिथाङा दिनै 20 बोसोरनि बारा मोनसे सोमोन्दो दङ आरो बिथांनि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हागोनखौ जों मिजिंथिदों। जोंनि बर' कसारि काउन्सिलनि बेलायावबो जों बिथांखौ लानानैबो जथेस्थ'खिनि जों आवगायनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हादों। आरो आसामाव जिहेतु बिजेपि सरकार फैफिननांगौ, बिजेपि सरकारा दिनै बर'फोरनो गोबां माबा होबाय। जिहेतु बिटिआर एकर्डनि दारैबो गोबां बर'फोरनि बेयो आसामनि लोगो रावानो जा, सोलोंथाइ, जोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायानो जा, हानि मोनथायफोरानो जा, बा बिटिसि बा बिटिआरनि सिङाव बहुदखिनि आरो बेयाव दफा होनानै दिनै सुक्ति खालामदों। लोगोसे बिटिसिनि बायजोआव गोबां बोसोर बर'फोरा आन्दलन खालामनाय सत्तेबो बेयो राजखान्थिनिफ्राय जों जौगानायनिफ्राय जानगारना थानो लादों। बेखिनि बर'फोरनि थाखाय खामानि मावनोबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आसाम सरकारा इन्दिपेन्डेन्ट दानानै होबाय। आरो जों बेफोरनि थाखायनो जोङो बिजेपि दलखौ सरकार दाफिननायखौ जों लुबैदों। आरो सुरबथार समस्तियावबो जों बिजाथिखौनो देरहाहोनानै जों सुरबथार समस्तिखौ जौगाहोनायनि सिमां नुदों।